गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायबाव हरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं सनाफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोरखौ अननाय आरो सिबिनायजों आरोबाव फिन खेबसे बरायबावबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोखि ना स' लोगोफोर आङो दिनैहाय दा आं बेंकआव थांनो नागिरदों गाइसमोन थ' बिदिब्ला नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो ना मानो थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै साल्लाव गाइसमोन